बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिजेपिनि मावख'नि बायजोआव मोनसे बस्थायाव मोन 50से आखाइजों बानायनाय बमा बोखांदों। सोनाब बेंगलनि राजधानी कलकातायाव मैया सनिबार खालि हराव खमैबो 8 रिंगासो समाव आखाइजों बानायनाय बमा बोखांनायखौ लानानै मिरुआव गोख्रों साननाय सोमजिदों। बे बमाफोरखौ बिजेपि मावख'नि साखाथियाव मोनसे बस्थायाव मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बमा डिफ्यूजिं स्क्वेडआ जाथाय जायगायाव सौहैनानै बमाफोरखौ बोखाङो आरो पुलिसआ दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बिजेपि मावख'नि साखाथियाव सोर बमाफोरखौ दोनलांदोंमोन आरो बेनि जाहोना मा बेखौ मिथिनो पुलिसआ दासान्दि अपारेशन खालामगासिनो। नैथियाव दङ। गसाइगावनि श्रीरामपुराव 25 लाखनि गुबुन हादरनि जौ बोखांनो हायो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि अपारेशन। बे अपारेशनाव पुलिसआ गोबां बिबांनि गुबुन हादरनि जौ बोखांनो हायो। पुलिसआ बोखांनो हानाय जौनि बेसेना 25 लाख रांनि जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। रङियानिफ्राय लाबोदोंमोन बे गुबुन हादरनि जौखौ। जौ लाबोनाय ट्राकनि नाम्बारा MH46E4754। पुलिसआ जौ गारिजों लोगोसे गारि सालायगिरिखौ हमनो मोनदों। हमजानाय गारि सालायगिरिखौ दिल्लीनि स्वरुप नगरनि 22 बोसोर बैसोनि जौग्रा सिं होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे जौफोरखौ उत्तर प्रदेशनि गहपुराव लांगासिनोमोन। हमजानाय ट्राकआव खमैबो 185 कार्टन जौ दंमोन। बेफोर जौखौ ट्राकआव कभिड डिउटि दिन्थिनानै बारहोनो नाजादोंमोन। थामथियाव दङ। रनजित बसुमतारीआ बुंदों NLPनो बिटिआरनि रायजोनि खामानि मावनो UPPL सरकारा गोबां खाबु होगोन। मैया NLPनि सायाव हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिथाङा फोथायो दि NLPनि सोद्रोमाफोरा साननैसोनि उनाव गोजोन आरो जौगानायनि सार्थआव सरकारजों सावरायनो दावगाबोगोन होनना। NDPनि 34 बोसोरनि मोगथां मोनदांथिनिफ्राय बिथाङा बुंनो हायो दि हाथियारजों खालामनो हायै खामानिखौ खलमजों खालामनो हायो होनना। उदखारि बाथाया हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सावरायनायाव जिरायोब्ला बिटिआरनि रायजोनि खामानि मावनो UPPL सरकारा गोबां खाबु होगोन होननानैबो बुंथियो रनजित बसुमतारी बिथाङा। ब्रैथियाव दङ। जाब्रबथायाव जोखोम जानाय जिनिया बरगयारिया बे बुहुमाव गैलिया। मैया फुंनि 8:30 समाव क'क्राझार सहरनि मेडिकेल कलेजनि लामायाव तिनालि मोनसरगावनि थागिबि 30 बोसोर बैसोनि जिनिया बरगयारि मुंनि सासे सिख्लाया स्कुटिजों थांबाय थानाय समावनो न' लुग्रा रड लाबोबाय थानाय गंसे ट्राकजों मोगा-मोगि जायो। बे मोगा-मोगियाव सिख्लाया गाज्रियै जोखोम जायो। जोखोम जानाय सिख्लाखौ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। नाथाय सिख्लानि हालोदा गाज्रि जानायलाय जौसिन फाहामथायनि थाखाय GMCHआव लांनाय जादोंमोनब्लाबो सिख्लाया जोबथाहांबोयो। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय जिनिया बरगयारिया पुनेआव MBA फरायगासिनोमोन। बाथियाव दङ। कामरुप पुलिसआ कौटिनि ड्राग्स बोखांदों। आसामाव सरकारा आयेन बेरेखा फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिरि खालामनाय हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि। कामरुप पुलिसनि मोनसे जाफुंसार सिग्रोमनाय। कामरुप पुलिसआ नोगोद 3.5 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। मोनसे गिदिर सिग्रोमनायनि गेजेरजों कामरुप पुलिसआ 1 लाख टेब्लेट आरो 2 किल'ग्राम ब्राउन सुगारखौ बोखांनो हादों। दथियाव दङ। मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 सिजन 1 अनलाइन बादायलायनाया सोलिगासिनो। सरकारि नङै फसंथान सुदर्शन एन्टारटेनमेन्ट NGOनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 अनलाइन मडेल फेशन श' दिन्थिफुंनाय बादायलायनाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो दं होनना मिथिहोदों सुदर्शन एन्टारटेनमेन्ट NGOनि सोद्रोमाफोरा। क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सुदर्शन NGOनि दैदेनगिरि फारियै जायख्लं बसुमतारी, डेजी बसुमतारी आरो तानिया ब्रह्म बिथांमोना फोरमायो दि अनलाइननि गेजेरजों फेशन दिन्थिफुंनाय हाबाफारिया सोलिफु दाननि 15 जुन खालारसिम सोलिगोन होनना। आरो थाबैनो अफलाइनावनो बादायलायनाय हाबाफारिखौ गसाइगाव, सेरफांगुरि, क'क्राझार, बङाइगाव, बरमा, रङिया, टंला, नलबारि, बरपेटा, उदालगुरि आरो धुब्रियाव खुंफुंनाय जागोन होनना मिथिहोदों। जोबथा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जागोन होनना बुंथियो। जोबथा साननि फाइनाल बादायलायनायाव
जायफोरा देरहासार जागोन बिथांमोननो नोगोद 30,000 रांजों लोगोसे ट्रफी गथायगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे साफ्रोम जाखांफु लाइमोनफोरखौ मडेल दिन्थिफुंनाय बादायलायनायाव बाहागो लानो हांख्रायदों मडेलार DC बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।